इउनिभारसिटियाव जे बिथांमोना मोनसे गोल्ड कार्ड बेटारिजों सालायनाय गाड़ी इउनिभारसिटि केम्पासा गिदिरखाय आगोलाव माने बुंबाय थादोंमोन बे समाव बाथ्रा होनाय जादोंमोन आरो बे हिसाबै बे गोल्ड कार्डखौ अलरेडि लानाय जादोंमोन नाथाय बिनि माबाखौ मा होनो रांखौ माने हरनाय जायाखै पेमेन्टखौ ओंखायनो आंनि आसाम एसेम्ब्लिनिफ्राय आंनि जितु फान्ड बे फान्डनिफ्राय आङो 7,70,000 रां बै गोल्ड कार्डनि बेखौ दिनै चेक होफैदों जेन'बा इउनिभारसिटि जे बिथांमोनाबो जेबो गैया फान्ड बे हिसाबै गतिके बे जिहेतु आंनि मोनसे कमिटमेन्टमोन मोनसेया जाहैबाय आं जेब्ला एमपि मोन एमएलए स्पिकार जानायनि सिगां 50 लाख रां आं बेवहाय गार्ल्स हस्टेल लुनो थाखाय हरदोंमोन आरो बे हस्टेला कमप्लिट जानायाव बायदिसिना जाहोनाव आं लेंहरबाबो आगोलाव फैनो हायाखै दिनै जिहेतु आङो इउनिभारसिटियाव फैदों ओंखायनो हस्टेलखौ एसे नायनो केम्पासखौ परिबेसखौ नायनो होननानै आं दिनै फैदों बेवहाय हस्टेलावबो बेरायफैदों आरो गोबां फरायसुलिफोरखौ लोगो मोनदों मोजां मोनदों बिसोरजों इन्टारेक्शन खालामनानै खुब बिस्रा मोजां एम्बिशन दं औ जोंनि मानाव गेदेर बिसि आरो रेजिस्ट्रार आरो गुबुन गुबुन स्टाफजों बेवहाय रायलायनाय जादों जे जोंहा माखासे प्रप'जाल दं इउनिभारसिटिनिफ्राय मोनसेया जाहैबाय 17टा गोदान डिपार्टमेन्ट बेवहाय माने खुलिनो नागिरदों अलरेडि आरम्भ खालामदों दा बिनि थाखाय माखासे प्रफेसार एसिस्टेन्ट प्रफेसारनि पस्ट नांगौ आरो गुबुन गुबुन स्टाफनि पस्ट नांगौ मोनसेया जाहैबाय दासिमबो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नन टिचिं स्टाफ जायफ्रा फोरोंगिरि नङा सोरबा पियन चौकीदार केरानि आरो सोरबा इउडिए बेफोरबायदि पस्टआ दाबो सेंसन जाजोबाखै बिनि प्रप'जालाबो थांनानै दंहैयो ओंखायनो बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों माबोरैहाय जोङो थाबै खालामनो हायो दा बे बाथ्राखौ लानानै दिनै आंनो जिखिनि मेम'रेन्डाम होदों मानव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मानव गेदेर सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रेनस बेगरजों आङो सावरायहैगोन जेसे हागौ थाबै जाहाथे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जिखिनि आसाम गभर्नमेन्टनि मावनो गोनां खामानि दं बेखौ जाहाथे मावनानै हरनो हायो जानो हायो दा बर'आ आसामनि मावख'आरि राव अफिसियेल लेंगुवेज अफिसियेल राव बेवहाय अफिसियेल राव जाबाय नालाय जेरावबो बाहायनो हायो आरोखि दा बाहायग्राफोरनि सायावसो बेखौ मानो होननानै बुङोब्ला बर'आ ओरैनो असमियाया अफिसियेल लेंगुवेज थाखानायखाय लोगो होननानै बुंदों एस'सियेट दाना राजा थायोब्ला राजाजोंथ' सानै जानो हाया हय सान्थ्रि गाहाय जानांगोन नङाब्ला मन्थ्रि जानांगोन थिग बेबायदिनो जेरावबो सासेल'सो जागोन ड्राइभार होनबा एसिस्टेन्ट ड्राइभार पाइलट होनबा क' पाइलट दा ओंखायनो बर' रावाबो जिहेतु असमिया दंग्रोखायो नालाय एस'सियेट खिन्थु असमिया आरो बर'नि जिथु मर्यादा बियो समान मोननैबो अफिसियेल राव ओंखायनो बे हिसाबै आङो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानाय लोगो लोगो बे माथो खामानि मावनो फालाय बेखौनो आरो बर' रावा अफिसियेल जाबाय थ' जों जुदि बाहाया जेरावबो बिनि अफिसियेल जानाय जायैखौ सोर मोनथिनो ओंखायनो आं आसाम आयेन आफादाव गासिबावबो आं बर' रावखौ समान समानै बाहायफादों बिनि प्रसिडिं इभेन दा आसाम आयेन आफादाव बर' एमएलएफ्रा बर'जों बुंनो हायो बेखौ असमियाजों माने ट्रेन्सलेट खालामबाय थानो हानाय जोंहा इन्टारप्रेटर दङ आरो बाखि ट्रेन्सलेसन जायो आङो बड'लेण्ड मा होनो क'क्राझार गभर्नमेन्ट इउनिभारसिटि बिलखौ बर' रावजोंनो पास खालामदों माने बेवहाय आरो बिधान सभायाव दा बेफोरखौ जिहेतु बियो जोंनि मोनसे आयेननि गेजेरजों मोननाय आसाम गभर्नमेन्टआ आसाम आयेन आफादाव पास खालामनानै गेजेट नटिफिकेसन होबाय नालाय दा बेखौ जों बयबो मावनो हासै माथ्र बेल' बुजियैफोरखौबो बर'जों जबरदस्त लिरबा जोंहा लकसान जागोन ओंखायनो आंनो माबा मोनसे नांगौ माने बुजियै बबेबा माने फरवार्ड खालामनांगौ बुस्थुखौ इंलिसजों लिरनांगौ आरोखि खिन्थु जोंहा गावनि गेजेरावल'ब्ला बेफोरखौ बर'जों लिरनांगौ गतिके बायहेरायाव थाङोबाथ' बुजिनाय नङा मा लिरदों आरो ओंखायनो आं उपाय गैया मानसिफोरखौ बुजायनो हाया आंनाव एसेम्ब्लियाव बर'निल' लिरना होयो ओंखायनो बर'नि लिरनायखौ आंबो गोलावै इंलिसाव लिरफिननानै चिफ मिनिस्टारनो सोरनोबा आं फरवार्ड खालामनांगौ जेखौ आं नट मोनसेल' माने फरवार्डेड फर इयर नेसेसारि एक्सन होननांगौ काइन्ड कनसेप्ट मानो जोबोमोन उपायथ' गैया दा बर'सो दानिया आंबो आंनि नटआव बिथाङा ओरै ओरै बुंदों ओरै जानानै दंनो उमुकनो बिथांनि लाइजाम मथे बेखौ ओरै खालामनो हायोबा मोजां ओंखायनो अन्नानै नोंथाङा बेखौ मावनानै हो होननानै आङो लिरफिनजोबनांगौ आरो मा ओंखायनो आंनो जुदि आंनोनो ल'बा बर'आव लिर नाथाय सोरबा चिफ मिनिस्टारखौ मन्थ्रिखौ आं बुंहरनांगौब्ला इंलिसाव लिरखालाङोबा आंहा गोरलै जायो आरो मा दा बेल' बाहायनाया बाखि जेब्ला दायथ'आनो बेनो आंनि बिबानानो बेनो बिनि थाखायनो रायजोफ्रा आंखौ अनदों रायजोफ्रा आंखौ
सापर्ट खालामदों रायजोफ्रा आंखौ MLA फाथायहरदों बेनि थाखायनो आं दिनै स्पिकार जादों आरो बेयाव थाब्लासो नों खामानिखौ मावनो हायो जेब्ला आं रिटायार्ड जाबाय आंना भुल जाबायलै होनबाय थाबाथ' लाब गैया ओंखायनो दानो मावनांगौ आरो दा बर'नि बायखोन्दा नेरसोन कसारिफोरनि बायखोन्दा नेरसोन आरो जोंहा एकदमबारे नरखासुरनि दिननिफ्रायनो कामाख्या दं बेनि मोनसे स्ट्राक्चार जिथु डिजाइन दं जायखौ बर'फ्रा आगर हिसाबै आर'नायाव बा बायदिसिनायाव बाहायबोदों बेनि मोनसे स्ट्राक्चार मन'लिथ लंथाइ खालामनानै अन्थाइ एकदम राजस्थानाव दाननानै लाबोदों अन्थाइ जोंनि मानाव गेदेर कमल गयारि होननाय जोंहा सासे स्काल्पचार आर्टिस्ट दं बेखौ दायथ' होनानै बेखौ लाबोनानै दा गायसननानै मानाव गेदेर गिबि मन्थ्रिनि आखाइजों बेखौ बेखेवनाय जाबाय बिनि पारपासा जाहैबाय आसामाव कसारिफ्राबो मोनसे समाव राजत्व खालामबोदोंमोन दा बेखौथ' बयबो मिथिनांगौ मालाया ओमफ्राय बिनि आगोलबो महाभारतनि समाव नरकासुर भगदत्त फुजाखौ होबोनाय जादों आरो बे समनिफ्रायनो बे कामाख्या बिराद इम्पर्टेन्ट जायगा आरो बे नरकासुरनि समनि बे कामाख्यावनो बर'नि आगर आखाइनि बेवहाय दाननाय दङमोन बेखौ जाहाथे मानसिफ्रा मोनथियो जे जोंनि आगर आखाइया दिनैनि नङा बे महाभारत जुगनिफ्रायनो रामायणनि जुगनिफ्रायनो फैनाय आरोखि बेखौ दा गायसननानै दोननाय जाबाय बे बयनिबो थाखाय दा जों बर' हिसाबै एसे गोजोननाय मोनो जे जोंजों बियो सोमोन्दो दं नाथाय आंनि ओंथिया जाहैबाय बे आसामनि मोनसे इतिहास बे जारिमिन आरो बे जारिमिनखौ बे लंथाइनि गेजेरजों जोङो मोनथिनो मोनगोन।